खुलुमबाय बड'लेण्ड टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ क'क्राझार स्पेसियेल कर्टआ सानै दायनिगिरिखौ जोबथेसालिनि साजा फोसावबाय। क'क्राझार कर्टनि स्पेसियेल जाज जयदीप घोषनि आदालतआ मोननै स्पेसियेल केसआव रायदान फोसावो। मैया क'क्राझार स्पेसियेल कर्टआ उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव राहुल मोसाहारिखौ 5 बोसोर आरो जयनाल आबिदिनखौ 25 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावो। दिनै बर' हारिनि दोरोङारि गाननाय गामसा आरो आर'नाइजों नुनो मोन्दों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ दिनै क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय बाथौ थानसालिखौ बेखेवबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो बाथौ थानसालिखौ। बर'नि दोरोङारि गाननाय गामसा आरो आर'नाइ गाननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि आखाइजों बेखेवनानै होयो बाथौ थानसालिखौ। बे बाथौ थानसालि बेखेवनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे मन्थ्रि अशोक सिंघाल आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनाबो बाहागो लायो। उत्तराखन्डनि गुदुङाव थाबथाना थानानै रैखा मोननाय क'क्राझार जिल्लानि रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीया बिटिआर सरकारनि बड'लेण्ड टि सार्भिस अनसुंथाइखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइनिफ्राय दिनै आजावदों। मख'नो गोनांदि थांनाय दानाव उत्तराखन्डनि उत्तर कुसियाव हा सिङाव लामा बानायबाय थानाय समाव 47 लेबारफोरा जाथाय जानानै गुदुं सिङाव 1 सप्तानि बारा सान थाबथानानै थानांदोंमोन। गोबाव सान नाजानायनि उनाव बे थाबथानानै थानाय 47 लेबारफोरखौ मोजाङै मोजां रैखा खालामनो हायो। बे 47 लेबारफोरनि गेजेराव सानैया क'क्राझार जिल्लानि रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारीमोन। बिसोर सानैया रैखा मोननानै मोजाङै मोजां न' फारसे सफैफिननायनि उनाव बिटिआर सरकारा अनसुंथाइ फोसावदोंमोन। बे अनसुंथाइखौनो दिनै बिथांमोन सानैनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखाइजों गथायनाय जायो। बिपिएफनि दैदेनगिरि पानिराम ब्रह्मनि बिबुंथि प्रमद बर'आ बिटिसिखौ धंस खालामनो नागिरदों। बियो रोखा। जोंनि एडमिनिस्ट्रेशना बिटिसिनि आखायाव गैया जानो थांगासिनो दङ। जोंनि जा गोहोआबो गैया जानो थांगासिनो दङ। जोंनि उन्नयनाबो सोरनिबा दारैसो थिनजानाय बायदि जानानै खामानि मावगासिनो दङ। गतिके जों बिटिसिखौ जेरैब्लाबो बासायनांगौ आरो बासायनानै संग्रामनि गेजेरजों मोननाय बिटिसिखौ आरोबाव लाबोफिननानै बेवहाय थानाय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरखौ मोजाङै लांनांगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।